जों जेब्ला न'आव थायोना अब्ला मालाबा जों बिमा बिफाजों नांलायफ्लाङो, बिसोरखौ गोरा राव बुंफ्लाङो। नाथाय जेब्ला जों बिसोरनिफ्राय गोजानाव थाफैयोना फरायनो एबा फैसा खामायनो, अब्लानि समाव बिसोरखौ बिराद गोसोखाङो, बिराद नायनो लुगैयो आरो बिराद मिस खालामो। तुझे सब है पता है ना माँ। ना नोंखौ ब्लक खालामगोन, ना नोंनाव मेसेज खालामगोन, ना नोंखौ नेनानै थागोन। नों जेरै आंखौ बावलांदों आंबो नोंखौ बिदिनो बावलांनो नाजागोन। जों जेरै जेरै जिउआव देरबोगासिनो ना एसेबांनो जिउआव खुसिया खम, टेनसना बारा जाबोगासिनो। फैसा खामायनायनि टेनसन, केरियार बानायनायनि टेनसन, फिउचाराव मा जागोन बेनि टेनसन, आरो न'खराव बिमा बिफाया बोराय बुरै जालांगासिनो, न'खर सामलायनायनि टेनसन। जिउआव टेनसनानो टेनसन।